गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोदान गोसो गोरबोआव गोदान मिजिं लानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दा गिबियावनो आं फंनैसो गोदान बोसोर आरो गोजाम बोसोरनि माखासे जालांनाय जाथायनि सोमोन्दै बुंनो सानदों। दा फारियैनो आं बुंलांनो सानदों जायफोर बर' माहारिनि दैदेनगिरि आरो बर' माहारिनि गुबुन गुबुन माहारियारि आफाद जिखुनु जाया बर' समाज सिबियारि दैदेनगिरि बा बर'फोरनि मोनफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि बा गामियारि रायजो राजानि गेजेराव माखासे मालाबाफोर ससियेल मिडियानि गेजेराव राजनितिकनि दैदेनगिरियानो जा बा बर'फोरनि जायफोर बर' माहारिनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे ससियेल मिडियानि गेजेराव बुंफ्लांदोंब्ला आङो बे आंनि ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बुंफ्लांनाय रावफोरनि बा माखासे नंथारै खोथाफोरखौ बुंफ्लांदोंब्ला बर' दैदेनगिरि बा बर' माहारिनि गेजेराव बयनिसिमबो बे गोजाम बोसोरजोंनो गोरोन्थिनि निमाहाखौ बे गोजाम बोसोरनि बरायहरनो हानायजों गोदान बोसोर बरायनायजों आरो गोजाम बोसोरखौ बारहोहरनो हानायजों निमाहा होफागोन होननानै आङो मिजिंथियो। दा जायफोर बर' माहारिनि दैदेनगिरिफोरनि सायाव ससियेल मिडियाफ्राव बुंफ्लांदोंब्ला हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थायो आरो जायफोर दैदेनगिरिफोरनि सायाव बुंफ्लांदोंबा दैदेनगिरिफ्रा बा बर' माहारिनि गेजेराव निमाहाखौ होगोन होननानै आसा थायो। दा बेखौनो आं बुंनो सानदों बर' माहारिखौ अनसायनो जायफोर बिबान लागिरिफोर पलिटिकेलानो जा आरो जायफोर माहारियारि आफादानो जा जिखुनु जाया बर' समाजाव फिसा फिसा समाज सिबियारि आफादफ्रा बयबो खौसे जानानै बर' हारिखौ जौगाहोलांनायनि गेजेरजों बुनसुवा गोदानै माहारियारि आफाद बा बर' स्टुडेन्ट इउनियन जेरैबायदि आवगायबोदों बिदिनो गोसो गोरबोआव बे गोदान बोसोरनि बोलो बा गोदान मिजिं लानानै खौसेथि जालायनानै गावजों गाव सोमखारि लायालासिनो गोदान बोसोराव बयबो खौसेयै आवगायलांगोन आरो बर' माहारिनि जायफोर दैदेनगिरि बिबानाव थाग्राफोर मोनफ्रोमबो बर' हारिनि बोलो आरो बर' हारिनि खौसेथि गोदान बोसोरजों रंजा बाजा खालामनायजों लोगोसे रंजा बाजा खुसियैनो खौसेयैनो बर' हारिखौ गावजों गाव आसि थुलायालासिनो खौसेयैनो बे गोदान बोसोरनि गोदान बोलो बा गोदान गोसो लानानै गासिबो खामानिखौ बर' माहारिनि जौगालु खामानिखौ मावलांगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आसा खालामो आरो बर' माहारिनि गेजेराव बे गोदान बोसोराव जेबो खहा जायालासिनो बा बर' माहारिनि गेजेराव गोजान गोजान जायगायाव गारि गुरा लायालासिनो साइकेलजों बा थाबायनानै खस्थ' खालायनायजों बा बैसागुनि बोथोरखौ बा बैसागुनि रंजा बाजाखौ मिनि खुसि बारहोहरनो हागोन होननानै गारि गुराखौ जेरैबायदि गारि गुरानि जेसेबां जर दं बेफोरखौ माखासे निसाजों गारिनि माबाखौ सालायनायफोरखौ निसानि खबाव सालायालासिनो जुदि खस्थ' खालायनानै थाबायनायजों बा साइकेलजों हान्थिनानै बे बैसागु बोथोरखौ बारहोहरनो हायो बेखौनो आङो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो मिजिंथियो मोजाङै मोजां बे गोदान बोसोरखौ जोङो आलो गोजोनैनो बरायलांनायजों लोगोसे खौसेयैनो बर' हारिखौ जौगाहोबाय थानो लामा नुलांबाय थायो बेखौनो आङो बयनिसिमबो बर' माहारिनि उन्दै गेदेर जेसेबां बर' माहारिनि समाज सिबियारि माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि जेसेबां साख्रियाल आरो थिखादार बयबो खौसे जालायनानै बयबो गावजों गाव एना एनिखौ ज्राब गारनानै खौसेथि खामानिखौ मावलांगोन होननानै बर' हारिनि सिमा बारायनाय आरो बर' माहारिनि माखासे खामानि मावनो गोनांखौ बयबो गोसो गोरबोआव जयै गावजों गाव
सानजानि सिमा बारायनायखौ बे गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै बयबो सानजानि सिमाखौ नायथिंहैगोन होननानै आङो आंनि दिनै गोदान बोसोरनि गोदान गोसो गोरबोजों बयनिसिमबो खावलायहरनाय थायो। आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा गोदान बोसोरनि गोदान थुलुंगा होनायजों लोगोसे निमाहा होगोन होननानै आंनि बुंनाया दिनै गोदान बोसोरनि अरायबो गोदान बर' माहारिनि गेजेराव गोजोनै खौसेया अराय सम हाथरखि बायदि जोंना थाथों।